गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंना ग्रेड 4 नि आनजादाथ' बारा गोबाव गैला। नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लाजोबबाय जानो हागौ। जोंना फैगौ 27 आवनो जासिगोन नालाय। बेखायनो नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामबानो जाबाय। मोजाङै गोसो होनानै फरायदो। दा कुइसन नम्बर 1 आव दं ओरैबायदि 1 निफ्राय 30 नि गेजेराव थानाय जरा अनजिमाफोरनि गर दिहुन होननानै बुंदों। माने 1 निफ्राय 30 नि गेजेराव थानाय मा होनो जरा अनजिमाफोरनि गरखौ दिहुननांगौ। गर माने जोंना इंराजिनि मामोन एभारेजमोन। जोङो बिनि एभारेजखौ दिहुननांगौ। बिनि एभारेजआ मा जागोन एबा बिनि गरा मा जागोन बेखौ दिहुननांगौ। होमबा जों जुदि 1 निफ्राय जुदि 30 लायोबा जोंना मा जायो जरा अनजिमाफोरनि गरखौ सोंदों नालाय। जरा अनजिमा होनना बुंबा जोंना फर्मुलाया ओरैबायदि जागोन। जोंना 1 निफ्राय मामोनलाय 30 1 निफ्राय 30 नि गेजेराव थानायखौ दिहुननांगौ। जरा अनजिमा होनना बुंदों। जरा होनोबा गोसोआवला जोङो मा खालामनांगौनो लास्टनि जोंना जोबथारनाय अनजिमाखौ जों नायनांगोन। बा जोबथारनाय अनजिमाया मा दङ 30 दङ नै। होमबा बे 30 जों मा खालामदो जुदि जरा अनजिमा होनोबा 2 दाजाबदेरबानो जाबाय। ओमफ्राय बे 2 दाजाबदेरनानै मा खालाम 2 जों रानबानो जाबाय। गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै। जुदि बेबायदि कुइसना जुदि फैयोब्ला जों मा खालाम लास्टनि अनजिमाखौ नाय। जुदि बे लास्टनि अनजिमाया जुदि जराब्ला आरो जरा अनजिमाखौनो सोंखादोंब्ला जों मा खालाम 2 दाजाबदेर ओमफ्राय 2 जों रानबानो जाबाय। होमबानो बिनि जोङो मा मोनगोन गरखौ मोनगोन जोङो। मा नायनो दाना 30 जों 2 दाजाबदेर 30 नि जागोन। 30 निखौ जों मा खालामनांगोन दाना 2 जों राननांगोन। 30 निखौ जुदि जों 2 जों रानबा मा मोनो 16 मोनगोन। होमबा एन्सारा जागोन जोंना 16 आनो जागोन। होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन मा जागोन डि। अपसन डि आनो जागोन थार फिननाय। दा कुइसन नम्बर 2 दं ओरैबायदि 1 निफ्राय 45 सिम गासैबो बेजरा अनजिमानि गर दिहुन। थारमाने 1 निफ्राय 45 सिमनि गेजेराव थानाय गासैबो मानो बेजरा अनजिमानि मा दिहुननांगौ गरखौ दिहुननांगौ। दहाय सिगांनिया मामोन जरा अनजिमानि गर दिहुननायमोन। दाना बेजरा अनजिमानि गर दिहुननांगौ। बेजरा अनजिमा जायोब्ला ओरैबायदि जागोन जोंना बेबो ओरैबायदि माने जोबथारनाय अनजिमाखौ जों नायनांगोन। जोबथारनायाव मा दं 1 निफ्राय जुदि 45 होनोबा लास्ट अनजिमाया जोंना मा जागोन जोबथारनाया 45 जागोन। होमबा बे 45 जों मा दाजाबनांगौनो 1 दाजाबनांगौ। जुदि बेजरा होनोब्ला गोसोआवला 1 दाजाबबानो जाबाय। होमबा 45 जों 1 दाजाबदो ओमफ्राय मा होनो 2 जों रानदो। होमबा जोंना मा जायो एन्सारा बेनो जासिगोन। दाना 45 जों जुदि 1 दाजाबबा जोंना मा जागोन 46 जागोन। 46 खौ जों जुदि 2 जों रानबा बेसेबां मोनगोन मा मोनगोन जोंना 23 मोनगोन। होमबा बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि। अपसन बि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय। मोजाङै गोसोआवला जुदि बेजरा होनोब्ला जों मा खालाम जोबथारनाय अनजिमाजों 1 दाजाबदेर ओमफ्राय 1 दाजाबनानै बेखौ 2 जों रानबानो जाबाय। होमबानो बिनि एन्सारा मोनगोन। दा कुइसन नम्बर 3 दं बेबायदि गाहायनि बबेया सैथो होननानै सोंदों। थारमाने गाहायाव जोंना मोनब्रै अपसन होनाय दं आरो बे मोनब्रै अपसननि गेजेराव बबेबा मोनसे अपसना जोंना सैथो माखासेया माने सैथो नङा। दा जोङो बबेया सैथो बेखौ जोङो नागिरनांगौ। दा अपसन एयाव दङ जोंना नैबेबायदि थारमाने नैबे जोंना माखासे सिन होनाय दं। नै बे सिनफोरा गोरोबना गोरोबाखै बेखौ नायनांगौ। बे सिनफोरा मिलायना मिलायाखै बेखौ नायनांगौ। थारमाने बेबायदि ओरै सिन थायोबा जोंना मा जायोनो ओरैना देरसिन जानानै हरैना मा जायो फिसासिन जायो। नैबेबो मा जागोन बियो ओरैना देरसिन ओरैना फिसासिन। थारमाने बियो मा जादों गिदिरनिफ्राय जों फिसायाव साजायदों आरो माने हायगा फारियाव साजायलांदों। दा नायनो बे गोरोबना गोरोबाखै। बिनि फर्मुलाया ओरैबायदि नै नायनायनि फर्मुलाया जोङो नैबेजों सानजाबनांगौ। नै बेजों सानजाबहरनांगौ ओमफ्राय नैबेजों सानजाबहरनांगौ। बे गोजौजों गाहायजों ओमफ्राय गाहायजों गोजौजों सानजाबनांगौ ओमफ्राय नैबे 6 जों 4 जों गोजौजों गाहायजों सानजाबनो नायनांगौ। होमबानो जोङो बियो गोरोबना गोरोबाखैखौ जों नुगोन। दाना नायनो 7 जों 7 सानजाबा जोंना मा जायो 7 सानजाब 7 49 जागोन बियो। 7 सानजाब 7 49 होमबा बेयो गोरोबबाय। बे ओरैबायदि जाहैबाय बियो। 8 सानजाब 6 बेसेबां जागोन 48 जागोन बियो। 8 सानजाब 6 48। दा नायदो ओरैना देरसिन ओमफ्राय नैबे फारि फारि जाबाय नै। ओमफ्राय दाना 6 सानजाब 4 बेसेबां जागोन बेखौ नायनो 6 सानजाब 4 बेसेबां जायो जोंना 6 सानजाब 4 जोंना मा जायो 24। होमबा 24 जायोबा बेयो ओरै फैसिगोन नै 24। होमबा बे गोरोबबाय नै। थारमाने माने जौगा फारिनिफ्राय गाहायाव थांदों आरो बे हायगा फारियाव साजायनाय जाहैबाय बियो। होमबा 49 निफ्राय 48 24 बेबायदि। होमबा बियो अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन जोंना अपसन ए आनो जासिगोन थार फिननाय। दा नैबेखौबो नायनो गोरोबना गोरोबा बियो 7 सानजाब 7 जोंना मा जायो 49 जायो। 7 सानजाब 7 49 ओमफ्राय 8 सानजाब 6 जोंना मा जायोमोन 48 जायो। होमबा बे जाहैबाय। दाना 6 सानजाब 8 बेसेबां जागोन दाना बेखौल' नायनोसै। 6 सानजाब 8 बो जोंना मा जागोन 48 जागोन नै। होमबा दाना नायदो बेजों बेजों समान जाबाय। बेखौथ' जों बेबायदि ओरै सिन होनो हाला। मा होनो हासिगोन जों बेखौ समान समानसो होनो हासिगोन। बेखायनो बियो नङा बियो थार नङा। दाना नैबेखौ नायनो 6 सानजाब 4 बेसेबां जायो 6 सानजाब 4 जोंना मा जागोन 6 सानजाब 4
10 सानजाब 4 जागोन 24 जागोन ओमफ्राय 7 सानजाब 3 21 बे जाहैबाय दे दाना नैबेखौ नायनो 3 सानजाब 8 बेसेबां जागोन 3 सानजाब 8 जाहैबाय जोंना 24 जायो बेयो होमबा जों बे 24 जुदि जायोबा बे मा जासिगोन नैबेसो देरसिन जासिगोन 21 निफ्राय 24 आसो देरसिन जासिगोन बेबो गोरोबासै बेखायनो बेबो केन्सेल होमबा बिनि एन्सारा जागोन जोंना अप्शन ए आनो जासिगोन जोंना बे थार फिननाय होमबा नोंथांमोना जुदि बेबायदि कुइसन फैयोब्ला बिदिनो खालामबानो जाबाय फार्स्टआव गोजौजों गाहायजों सानजाबनो होननाय ओमफ्राय उनाव गाहायजों गोजौजों सानजाब ओमफ्राय गोजौजों गाहायजों सानजाब बे मोनथामखौ जों सानजाबानो बेयो सिन होनाया मिलायना मिलायाखै बेखौ जोङो मोनथिगोन दिनैनि भिडिअ आङो गासै 20टा कुइसन लाबोनाय जागोन बेखायनो जाय बिथांमोना ग्रेड 4 नि आनजाद होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय जोबोद गोनां कुइसनखौ लाबोनाय जादों दा कुइसन नाम्बार 4 आव दं बेबायदि 400 नि बेसेबां जौखोन्दोआ 60 जायो होननानै सोंदों थारमाने 400 नि बेसेबां जौखोन्दोआ 60 जायो होनदों माने जौखोन्दोखौ दिहुननांगौ पारसेन्टखौ दिहुननांगौ जोङो दा पारसेन्टखौ जों बोरै दिहुनगोन जोङो जायखौ दिहुननांगौ जों बेखौ x हमनानै लानो हायो जों जायखौ दिहुननांगौ बेखौ x हमनानै लाबाय x% एबा मा हमनांबाय जोङो x% एबा माखौ x जौखोन्दो x जौखोन्दोनि बेसेबांनो 400आ समान समान बेसेबां जायोनो 60 जायो होननानै हमना लाबाय जोङो होमबा x नि मान मोनबानो जोंना बिनि थार फिननायखौ मोनसिगोन दा नायनो x नि माना मा जायो जों ओरैबायदि जासिगोन नै x% नाय लोगो लोगो जों मा होनो हायो 1/100 होनो हायो जोङो सानजाब बेहाय मा जागोन 400 थाबाय समान समान मा जाहैबाय बाहाय 60 जाहैबाय दा नायनो जोङो मा जायो दाना नैबे 100 जों जोङो 400 खौ जुदि जों रानोबा मा जायो 4 जायो ओमफ्राय दाना जोङो जुदि x खौ लाखिनानै 1 जों 4 जों सानजाबा मा जायो जोंना 4 आनो जागोन ओमफ्राय बे 4 खौ जोङो समान समान सिनबाबा मा जागोन बियो ओरै सानजाबबो नालाय थारमाने बियो ओरैबायदि नै 1 सानजाब 4 मोन ओरैजाय 60 थाबाय दा नायनो x खौ लाखिबा जोंना ओरै सानजाब मोनो गोसोआवला सानजाबा समान समान सिनबारबा राननाय जाहैयो जुदि समान समाननि हरैजाय थांनांगौ जायोब्ला आगदाथिं थांनांगौ जायोबा बे मा जाहैयो राननाय जाहैयो होमबा बे 60 खौ जोंना नैबे 60 खौ 4 आ जोंना मा खालामसिगोन रानहैसिगोन होमबा जोंना रानबा मा जागोन 60 खौ जुदि 4 जों रानोबा जोंना मा मोनगोन जाहैबाय 15 मोनगोन होमबा एन्सारा मा जागोन 15 होमबा 15% जागोन बियो 15% जासिगोन बियो होमबा बिनि अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय होमबा बाहाय मा थागौमोन जोंना पारसेन्ट होनाय थागौमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय पारसेन्ट होनाय थागौमोन दा कुइसन नाम्बार 5 आव दं बेबायदि जुदि √1 + x/144 = 13/12 जायोब्ला x नि माना मा जागोन होननानै सोंदों थारमाने √1 माने 1 + x/144 = 13/12 जायोब्ला x नि मानखौ दिहुननांगौ होमबा बेबायदि जायोब्ला x नि माना मा जागोन होननानै सोंदों होमबा बेबायदि जुदि फैयोब्ला जों मोनसे फर्मुला बाहायनो हायो बे जाहैबाय जोङो जोबोद गुसुङै जोङो दिहुननो हायो बेखौ जों मा खालाम नैबे 13 जों जोङो 12 जों जोङो प्लास खालामबानो डाइरेक्ट एन्सारखौ जों मोनगोन जोंहा 13 जों 12 जों जोङो दाजाबबा मा जागोन जोंना 12 जों 13 जों जुदि दाजाबोबा जोंना मा जागोन 25 जागोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन अपसन डि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय बेखायनो गोसोआवला जोङो बेबायदि जुदि कुइसना बेबायदि फैयोब्ला जों मा खालाम डाइरेक्ट नैबे 13 जों 12 जों जों डाइरेक्ट प्लास खालाम होमबानो जोङो बिनि एन्सारखौ मोनगोन आरो नोंथांमोना गुबुन फर्मुलाजोंबो दिहुननो हागोन आङो नैबे फर्मुलाखौ होबाय डाइरेक्ट जोङो सर्टकाट मेथड बियो दा कुइसन नाम्बार 6 आव दं बेबायदि 3.36 बार - 2.05 बार प्लस 1.33 माने बार इकुवेल मा जागोन होननानै सोंदों थारमाने नैबेसोरखौ दाजाबजोबोबा मा जागोन होननानै सोंदों होमबा बाहाय अपसनफोरनि गेजेराव जोंना थार फिननायखौ जों सायख'नांगौ दा नायनो बाहाय ओरैबायदिल' खालाम जोङो मा खालामनो हायो नैबे दशमिकनि ओरैजाय थानायखौ आगसिथिं थानायखौ जों आलादा खालामगोन दशमिकनि ओरै आगदाजों थानायखौ जों आलादा खालामगोन मानोना बाहायनो जोंना नैबे बार होनाय दंजोबखायो नै दाना नायनो जोंना मा दङ फार्स्टआव 3 दङ माइनास दङ नै 2 दङ प्लास दङ 1 दङ बे आलादा जाहैबाय दाना नैबेखौ जों मा खालामनो हायो प्लास होनानै जों मा खालामनो हायो 36 बार होनाय लोगो लोगो जोंना मा जायोमोन बार होनाय लोगो लोगो जोंना मा जायो बाहाय मोनबेसे जागोन जोंना दशमिकनि उनाव मोनसे मोननै अनजिमानि गोजौआव जोंना मा दङ बार दङ होमबा बेखौ जों मा होनो हायो 36 बाय जोंना मा होनो हायो 99 होनो हायो दशमिकनि उनाव जुदि मोननै थायोबा जोंना 9 मोननै होनो हायो दाना बेनाबो मा जागोन माइनास जागोन बेना नैबे माइनास दं नालाय दाना 5 जागोन बेना 05 जागौमोन 0 खौ लिराबाबो जाबाय जों मा जासिगोन दाना गाहायाव 99 मोननै होनो हासिगोन दाना बेनाबो एखे
प्लास होनानै जों गोजौआव 33 गाहायाव मा होनो हाबाय 9 जों मोननै होनो हाबाय बेबायदि होनो हासिगोन दा नायनो मा जायो जों ओरैबायदि खालामनो हाबाय 3 निफ्राय 2 दानख'योबा जोंना मा जायो 1 जायो 1 जों 1 प्लास खालामबा जोंना 2 जागोन आरो नङाबा ओरैबो खालामनो हाबाय जोङो प्लासजों दाजाबग्रोनोबा हाबाय 1 जों 3 जों जोंना मा जायो 4 जायो बे 3 जों 1 जों 4 खौ जों दाना मा खालामदो 2 जों दानख'दो माने प्लासआ मोननै माइनास मोनसे नालाय होमबा डाइरेक्ट जों लिरनो हाबाय बाहाय 2 होनो हाबाय जोङो प्लास होनो हाबाय बाहाय दाना गायनिखौ नाय बेहायबो 99 बेहायबो 99 बेहायबो 99 होमबा मोनसे कमन लाबाय जोङो दुसासा लाबाय 99 लाबाय जोङो दाना जुदि बे गासिबो एखे जायोबा गोजौनिखौ जोङो प्लास एबा माइनास खालामलायनांगौ जोङो बेखौ गोसोआव लाबा जाबाय बा 36 माइनास 5 प्लास 33 बेबायदि जाबाय बियो दा नायनो मा जायो 2 प्लास दाना गाहायावथ' 99 थाखाबाय दाना मा खालामनो हायो नैबे प्लासजों प्लास खालामग्रोनानै जोङो माइनास खालामबाबो जाबाय एबा बेखौ माइनास खालामग्रोनानै जों डाइरेक्ट प्लास खालामबाबो जाबाय दाना नायनो प्लासजों प्लास खालामग्रोनो 36 जों जोङो 33 जों जोङो दाजाबनानै नायनो मा जायो 6 जों 3 जों जोंना मा जागोन 9 जागोन 3 जों 3 जोंना 6 जागोन 69 जाबाय दाना 69 खौ जोंना नैबे 5 आ माइनास नालाय 5 माइनास खालामफिनबानो जाबाय 5 माइनास खालामफिनबा जोंना मा मोनगोन 9 निफ्राय 5 थांबा 4 64 जागोन बियो मा गोजौ मा जाखो 64 जाबाय दाना जों बेखौ लिरोबा बोरै लिरगोन जों बेखौ लिरनो हाबाय नैबे इयाव लिरनोसै दाना मा जागोन 2 ओमफ्राय जोंना पइन्ट होनो हाबाय बाहाय गेजेराव ओमफ्राय जुदि 64 बाय 99 जों बेखौ मा लिरनो हायो 99 खौ जों लिरालासिनो मा होनो हायो 64 बार बेबायदि होनो हायो जोङो गोसोआव लाबा जाबाय 64 बार जों बेबायदि होनो हायो दा होमबा बिनि एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन 2 पइन्ट मा जाखो जोंना 64 जाहैबाय होमबा अप्शनफोरनि गेजेराव थारफिननाय जागोन अप्शन डि आनो थारफिननाय जागोन दा कुइसन नाम्बार 7 आव दङ 1246 नि 2 नि मोखां मान आरो जायगा मान दिहुन थारमाने बाहाय मा होनाय दङ 1246 होनाय दङ 1246 होनाय दङ दाना बिनि मा दिहुननांगौ 2 नि मोखां मानखौ दिहुननांगौ आरो जायगा मानखौ दिहुननांगौ बेखौ इंराजियाव सोंगोन फेस भेलु होननानै बुंगोन मोखां मान आरो माने प्लेस भेलु जागोन मोनसेया जायगानि मान बेखौ दिहुननांगौ थारमाने मोखां माना जों माखौ होनो आरो जायगानि माना माखौ बुङो जों बेखौ बुजिनांगोन मोखां मान होनोबा जोंना मा जागोन जाय नुजाथिदों बेनो मोखांनि मान जागोन होमबा बिनि मोखां माना मा मोखां मान जुदि होनोबा बे 2 नि मोखां माना मा होनबा 2 नि मोखां माना जोंना मा जागोन 2 नि मोखां माना मा जायोनो 2 आनो जायो गोसोआव लाबानो जाबाय 2 नि मोखां माना 2 आनो दाना जायगा माना मा इलाय जायगा मान 2 नि मानो 2 नि जायगा मान मा जागोन जायगा माना मा जागोन थारमाने 2 आ मायाव दङ मुंसे मुंजि मुंजौआव दङ होमबा 200आव दङ बियो मुंसे मुंजि मुंजौ बेबायदि सानबानो जाबाय आगदानिफ्राय जों ओरै सानलां मुंसे मुंजि मुंजौ सानलां बे नैबाव थाबा रोजा जागौमोन नैबाव थाबा मुंजि जागौमोन नैबाव दं नालाय दा मुंसे मुंजि मुंजौआव दङ बेखायनो बिनि जायगा मान जागोन 200 जागोन बियो मा बाहाय एन्सारा मा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय नोंथांमोना बेखौल' गोसोआव ला मालाबा समाव मोनसेल'बो सोंनो हागौ आं बाहाय मोननैबो होनाय जादों कुइसना माने मोखां मानबो आरो जायगा मानखौबो सोंनाय जादों बाहाय मालाबा समाव ओरैल'बो सोंनो हागौ 1246 नि 2 नि मोखां माना बेसेबां होननानै सोंनो हागौ होमबा जों गोसोआव लादो जाय नुजाथिदों बेनो मोखां मान आरो मालाबा समाव सोंनो हागौ बे 2 खौ सोङालासिनो जेनेबा 4 नि जायगा माना बेसेबां होननानै सोंनो हागौ होमबा मा साननांगोन मुंसे मुंजि 40 जागोन बियो बेबायदि जागोन मा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि मोखां मान आरो जायगा मान सोंनाया जोंना नैबे ग्रेड 4 नि आनजादाव फैनो हागौ बेखायनो मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 8 आव दङ बेबायदि LXX BI खौ हिन्दु आरबिक अनजिमायाव लिरब्ला बेसेबां जागोन होननानै सोंदों थारमाने नैबे जाहैबाय मोनसे रमान अनजिमायाव दङ बे रमान अनजिमाखौ जों मायाव लिरनांगौनो हिन्दु आरबिक अनजिमायाव लिरनांगौ होमबा बेयो हिन्दु आरबिक अनजिमायाव लिरबा बेसेबां जागोन बेखौ सोंदों होमबा जोङो बिनि गेजेराव जों माखासे फर्मुला गोसोआव लानांगोन फर्मुला माने जों माखासे अनजिमाखौ गोसोआव लानांगोन जोङो आइआ जोंना मामोन आइ माने मामोन जोंना 1 जायोमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय बिहि माने मा 5 एक्स माने मा 10 जायो एक्स ओमफ्राय एल माने मा जायो जोंना 50 जायो ओमफ्राय जोंना मा दङ सि माने जोंना मा जायो 100 जायो ओमफ्राय डि दङ डि माने मा जायो 500 जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बे जोंना मोनबेसे अनजिमा दंनो 1 2 3 4 5 6 आरो जोंना मोनसे दंबावो एम माने मा जायो 1000 जायो बेखौ गोसोआव लाग्रोबानो जाबाय जोङो नैबे
रमान अनजिमाफोरखौ जोङो गोसोआव लानांगोन I माने 1 B माने 5 X माने 10 L माने 50 C माने 100 D माने 500 M माने 1000 जों बेखौ गोसोआव लायोबासो नैबेखौ जोङो हागोन बेखायनो बे गोसै मोन स्निथा जोङो रमान अनजिमा दङ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा जों नायनो दाना बे मा दङ L X X मोननै दङ ओमफ्राय B दङ I दङ दाना बेखौ जों माबोरै खालामगोन दा नायनो L माने जोंना मामोन L माने 50 X माने जोंना मामोन 10 X माने 10 आरो X मोनसे दंबावो 10 मोनसे दंबावो होमबा 50 जों आरो 10 मोननै दाजाबा जोंना मा जायो 50 आरो 10 मोननै दाजाबा जोंना जाहैबाय 70 जायो 50 10 10 मोननै 70 आरो नैबे B माने जोंना मामोन 5 I माने 1 मोन दाना B जों जुदि I जोंबा जोंना मा जायो 6 जायो गोसोआव लाबानो जाबाय 6 जायो माने 5 जों जुदि जोङो 1 दाजाबा जोंना मा जायोनो 6 जायो होमबा मा जागोन बियो 76 जाबाय बियो ओरैबायदि खालामनो हायो जोङो नै बुजिनायनि आं मोनसे लिरफिननो बाहाय जोङो मा लिरनो हायो L माने 50 प्लास X माने 10 प्लास आरो X दंबावो 10 प्लास जोंना मा दंबावो 5 B माने ओमफ्राय 1 दङ नै बेखौ टटेल दाजाबजोबनानै मा जायो बेनि एन्सार जागोन होमबा 50 60 70 75 76 76 जाबाय बियो 76 जागोन बिनि एन्सार होमबा अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन C आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय नोंथांमोना बेबायदि दाजाबनानैबो खालामनो हायो आरो नैबाव नायनानैबो जोङो डाइरेक्टलि जोङो खालामनो हायो आरो नैबेखौ जोङो गोसोआव लाग्रोनांगोन बेखौ मोजाङै गोसोआव ला जोङो नैबे मोन स्निथा रमान अनजिमाखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो बे मोन स्निथा रमान अनजिमानि गेजेरजोंनो जोङो बेसेबां गिदिर अनजिमा जाया मानो जोङो लिरनो हायो दा कुइसन नम्बर 9 आव दं बेबायदि रानजोबथायै अनजिमाखौ सायख' थारमाने गाहायाव जोंना मोनब्रै अपसन होनाय दङ बे मोनब्रै अपसननि गेजेराव बबे अनजिमाया जोंना रानजोबथायै बेखौ सायख'नो थिनदों दा रानजोबथायै अनजिमा होनना बुंबा जों माखौ बुजियो जाय अनजिमाया जोंना राननानै जोबहैया बेखौनो होनो रानजोबथायै अनजिमा दा बाहाय जों नायनो हायो नै बाहाय फार्स्टआव दङ जाहैबाय अपसननियाव √/4 दङ थारमाने रुट थायोबा जोंना मा जायोनो रानजोबथायै अनजिमा जायो नाथाय बबेबा अनजिमाया जोंना रुटआ गोमोरो थारमाने बेयो √/4 आ जोंना रुटआ गोमोरगोन मानोना 4 नि बर्ग रोदा दङ जोंना 4 नि बर्ग रोदाया जोंना मामोन 2 मोन 2 सानजाबनै मा जायोमोन जोंना 4 जायो बेखायनो जों ओरैबायदि खालामनो हायो बेखौ 4 नि जायगायाव जों मा होनो हायोनो 2 स्क्वायर होनो हायो जोङो थारमाने 2 सानजाबनै 4 जायो होमबा जोङो स्क्वायरजों नैबे रुटजों दाननो हायो होमबा मा थायो जोंना 2 थायो होमबा बे 2 आ जोंना मा जाखो बियो रानजोबथा अनजिमा जाबाय बेखायनो बेयो मोनसे रानजोबथा अनजिमा होमबा बेयो जोंना एन्सार जानाय नङा दाना नैबे नायनो अपसन बियाथ' जोंना 5 बेथ' डाइरेक्ट जोङो रानजोबथा होननानै जों बेखौ सिनायखाबाय दाना जोंना नैबे C नाम्बारखौ नायनो अपसन C खौ जों नायनो दाना अपसन C आव दङ √/2 √2 होननानै बुंगोन बेखौ बे √2 आ जाहैबाय जोंना रानजोबथायै अनजिमा मानोना जों बेखौ बिनि बर्ग रोदा गैया 2 नि बर्ग रोदा गैया बेखायनो जोङो बे √2 खौ जों मा हमना लागोन मा होननो हायो जोङो रानजोबथायै होननानै बुंनो हायो बेनि एन्सारा मा जागोन होनबा अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय होमबा दाना नैबे D खौबो नायनायनो मा जायो 2 दङ ओमफ्राय नैबे √/4 दङ दाना नायनो 2 आथ' थाबाय इनटु दाना बेखौबो नै √/4 नि जायगायाव जों मा होनो हायोमोन 2 होनो हायोमोन दहायनो जों बानायखाबाय दा नायनो नै 2 होनो हाबाय होमबा 2 सानजाबनै जोंना मा जाबाय 4 जाबाय बे 4 आथ' मोनसे रानजोबथा अनजिमासो रानजोबथायै नङा बेखायनो जों बुजिनो लाबाय होमबा जोङो रानजोबथा होनोबा जों माखौ बुजियो राननानै जोबहैनाय आरो रानजोबथायैबा राननानै जोबि जाय अनजिमाया रुट थायो बेयो जेब्लायबो मा जायोनो रानजोबथायै जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नाथाय बबेबा अनजिमाया जोङो रुटखौ जोङो बोखारनो हायो बेखौ गोसोआव ला होमबा एन्सारा जागोन अपसन C आनो जागोन जोंना थार फिननाय दा कुइसन नम्बर 10 आव दं बेबायदि गाहायनि बबे मोनसे रोदा अनजिमा नङा थारमाने बाहाय मोनब्रै अपसन होनाय दङ बे मोनब्रै अपसननि गेजेराव बबे मोनसेया रोदा नङा बेखौ सोंदों होमबा जोङो रोदा अनजिमा माखौ बुङोमोन रोदा अनजिमा होननानै बुंबा जों माखौ बुजिनो जायफोरनि सानजागिरिया से आरो गावल' थानाय बेखौनो जोङो रोदा अनजिमा होननानै बुङो जायफोरखौ जोङो से आरो गावजोंल' रानजानाय बेखौनो बुङो रोदा अनजिमा होमबा साननानै लादो 13 नि सानजागिरिया जोंना मा दं 1 सानजाब 13 आरोथ' बिनि सानजागिरि गैला थारमाने 13 खौ जोङो 1 जों राननो हायो आरो 1 जों राननो हायो आरो 13 जों राननो हायो 1 आरो 13 जोंल' जों राननो हायो 13 खौ होमबा बियो रोदा अनजिमा दाना नायनो 17 आबोथ' बेबायदिनो 1 सानजाब 17 आरोथ' गैला बेखायनो बेबो रोदा अनजिमा ओमफ्राय दाना 21 दं नै अपसन C आव 21 आ जोंना दाना नायनो बे रोदा अनजिमा नंगौना नङा 21 आ जाहैबाय 1 * 21 बेबो मोनसे जाखाबाय दाना मा लानो हायो जों बेखौ मा लानो हायो 3 सानजाब 7 मा जायोनो बियो 21 जायो होमबा नायदो बिनिया
से आरो गावनि अनगायै जोंना मा दङ 3 आरो 7 दङ होमबा बिनि सानजाबगिरिया मा दङ 3 आरो 7 दङ ओमफ्रायनो बियो रोदा नङा बेखायनो बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी आनो जागोन थार फिननाय होमबा अप्शन डी खौबो जों नायनि दाना अप्शन डी खौ नायनो अप्शन डी आ 37 नियावथ' बेनो 1 * 37 आरो गैला बेखायनो बेबो रोदा अनजिमा नाथाय रोदा अनजिमा नङैखौसो सोंदों नालाय जोंना गाहायनि बबे मोनसे रोदा अनजिमा नङा होनदों नालाय नङैखौ जुदि दिहुननांगौबा जोंना अप्शन सी आनो जागोन थार फिननाय बियो ओरैबायदिबो जानो हागौ मालाबा रोदा अनजिमाखौबो सोंनो हागौ मालाबा रोदा अनजिमा नङैखौबो सोंनो हागौ होमबा नोंथांमोना बुजिनानै लानांगोन रोदा अनजिमाया माखौ होनो होनना बुंबा जायफोरनि सानजाबगिरिया से आरो गावल' थानाय एग्जाम्पल हिसाबै जों माखासे लानो हायो जोंना 2 आबो रोदा 3 आबो रोदा 5 आ रोदा 7 आ रोदा 11 आ रोदा बेबायदिनो 17 आ रोदा बेबायदिनो जोंना 19 दङ बेबायदिनो जोंना 23 दङ बिदिनो थांबाय थागोन आरो गोबां रोदा अनजिमाफोर दङ जोंना बे थांबाय थागोन बयनिख्रुइबो दुइसिन रोदा अनजिमाया मा होननानैबो मालाबा समाव सोंनो हागौ होमबा जुदि बयनिख्रुइबो दुइसिन एबा फिसासिन रोदा अनजिमाया मा होननानै जुदि सोङोबा जेब्लाबो गोसोआव ला 2 जागोन बिनि एन्सारा 2 आरो ओरैबो सोंनो हागौ मोनसेल' जरा रोदा अनजिमा दङ बेयो मा बेलाय होननानै सोंनो हागौ थारमाने बेबो जागोन एन्सारा 2 आनो जागोन माने 2 आ जराबो आरो रोदाबो आरो 2 नि अनगायै गुबुन रोदा अनजिमाफोरा मोनसेबो जरा अनजिमा गैला बेखायनो गोसोआव ला मोनसेल' जरा रोदा अनजिमाया मा होननानै सोंबा जोङो 2 खौ लिरबानो जाबाय नोंथांमोना सोरबा बायदिया साननो हागौ माने एसेबां गोरलै कुइसन लाबोदों होननानै बे कुइसनखौ जों हाखाजोबो साननो हागौ नाथाय ओरैबायदि नैबे जोंनि ग्रेड 4 आनजादाव जोंनि नैबे 27 अक्ट'बराव जानो गोनां ग्रेड 4 आनजादाव क्लास 8 लेभेलनि दङ ओमफ्राय HSLC लेभेलनि दङ बेखायनो बेहाय जोंना बारा गोराद्राय कुइसना फैनाय नङा माने बेसिक टाइपनि कुइसना फैगोन बेखायनो जोङो बेफोरबायदि गोरलै कुइसनखौबो जों नायनांगोन बेफोरबायदि फिसा कुइसनानो जोंना फैगोन बेखायनो गोसोआव ला जोङो एसेबां माने गोरा कुइसनखौ जों नायनांगौ गैया जोङो जानाखि जोंना बेसिक लेभेलनि कुइसन बे फैगोन बेखायनो नोंथांमोना नायलांबाय जाबाय भिडिअखौ जोबजासे नायलांथार होमबानो नोंथांमोना माखासे मिथिनो हागोन दा कुइसन नम्बर 11 दं बेबायदि बबे मोनसे अनजिमाजों 1008 खौ रानोब्ला ग्रोब बर्ग अनजिमा मोननो हागोन थारमाने मा होनदों 1008 खौ राननांगौ दाना 1008 खौ गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे अनजिमाजों रानोब्ला बिनि ग्रोब बर्ग जागोन होननानै सोंदों होमबा जों जुदि ग्रोब बर्ग जानांगौबा जों मा जानांगोन बिनि सानजाबनानै मा जानांगोन मोननै अनजिमाजों एखे अनजिमाजों सानजाबनानै मोननाय जानांगोन होमबा दाना नायनो जों ओरैबायदि खालाम बेबायदि होनोब्ला मालाबा समाव ओरैबो सोङो बबे मोनसे अनजिमाजों 1008 खौ रानोब्ला होननायनि जायगायाव मालाबा सानजाबोब्लाबो होननानै कुइसना फैनो हागौ आरो नैबे अनजिमाफ्राथ' जोंना सोलायगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जों जास्ट माने फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन बोरै दिहुनो बिनि फर्मुलाखौ जोंनो नांगौ दाना नायनो जोङो बेखौ दिहुननो 1000 माने बेयो 8 दङ जों बेखौ माने रोदा सानजाबगिरिजों जों राननांगोन रोदा अनजिमाखौ जों राननांगोन दाना नायनो जोङो फार्स्टआवनो जोङो माजों राननो हायो 2 जों राननो हायो थारमाने बे गासिबो 2 जों रानजायो माने 1008 आ जोंना माने 2 जों रानजायो होमबा दाना नायनो 2 जों राननानै 10 खौ जुदि 2 जों रानबा जोंना मा जायो 5 जागोन ओमफ्राय जोंना लाथिख' फैगोन ओमफ्राय जोंना मा जागोन 8 खौ जुदि 2 जों रानबा 4 जागोन बियो आरो दाना जों बेखौ 2 जों रानबावदो 2 जों रानबा जोंना मा जागोन बे 504 खौ जुदि जों 2 जों रानबा जोंना मा जायोनो 5 2 जों रानबा जोंना मा जागोन 2 जाहैबाय 2 सानजाबनै 4 जाहैबाय से थानायखौ बे 10 जों लाथिख' लाफानांगौ 10 जाहैगोन ओमफ्राय 10 खौ जोङो जुदि 2 जों रानबा जोंना मा जागोन 5 जागोन ओमफ्राय 4 खौ 2 जों रानबा जोंना मा जागोन 2 आनो जागोन आरो दाना जों बेखौ 2 जों राननो हाबावो थारमाने लास्टआव जुदि जरा अनजिमा जायोबा बेखौ जोङो जेब्लायबो 2 जों राननो हायो दा 2 जों राननो 2 जों रानबाय जुदि 2 खौ 2 जों रानबा जोंना मा जागोन 1 5 खौ जुदि 2 जों रानबा जोंना मा जायो 2 सानजाबनै 4 जायो ओमफ्राय बे 1 थायो बेखौ नैबे 2 जों लाफानांगौ 12 जागोन बियो 2 सानजाब 12 जाहैबाय बियो आरो दाना जों बेखौ 2 जों रानबावनो हायो जुदि 2 जों रानबावबा जोंना मा जागोन 12 खौ जुदि डाइरेक्ट जोङो 2 जों राननो हाबाय 12 खौ जुदि जों डाइरेक्ट 2 जों रानबा जायो 6 जागोन ओमफ्राय जुदि जोङो 6 खौ 2 जों रानबा मा जायो 3 जायो होमबा 63 जाबाय बियो दाना बे 63 खौ जों 2 जों राननो हाला माने बेयो लास्टआव जोंना मा जाहैबाय बेजरा जाहैबाय जोंना होमबा जों बेखौ माजों रानगोन 3 जों रानगोन 3 जों रानोबा जोंना मा जायोनो 3 सानजाब 6 खौ रानोबा 3 सानजाब 2 6 3 सानजाब 1 3 21 जाबाय बियो दाना 21 खौ जों मा खालामबावगोन नैबे लिरनोसै आङो 21 खौ जों दाना मा खालामबावनो हायो 2 जों राननो हाबावो जुदि जोङो 21 खौ जुदि 2 जों रानोबा बेसेबां जागोन सरि 3 जों राननो हायो 3 जों
नैजोंथ' हाला 3जों हायो 3 सानजाब 7 मा जागोन बियो 24 जागोन होमबा जोङो 7आ जाहैबाय लास्टआ रोदा अनजिमा जाबाय बेखायनो जों बेखौ जेजोंबो राननो हाला बे 7नो थादोंसै एबा जों ओरैबो खालामनो हायो 7जों राननानै दोननानै बेखौ से खालामनो हायो होमबा 7जों रानोबा 7 सानजाबसे 7 जायो होमबा जोंना मा मोनखो दाना 1008 नि जोंना सानजाबगिरिफोरा मा जाखो रोदा सानजाबगिरिफोरा नैया मोनबै जाखो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जाबाय नैया मोनब्रै जाबाय जोंना नैया मोनब्रै ओमफ्राय 3आ मोनब्रै जाखो मोनसे मोननै जाहैबाय 3आ ओमफ्राय जोंना मा जाखो लास्टआव 7 थाबाय मोनसे होमबा जों दाना मा होनदों बर्ग अनजिमा जानांगौबा जों मा खालामनांगौनो जरा जरा लानांगौ होमबा नैया नै मोननै जाहैबाय जरा बेजों बे जरा जाहैबाय 3आबो जरा जाहैबाय होमबा माबे अनजिमाया जोंना बे जरा जाखो बे 1008 नि सानजाबगिरिफोरनि मादाव रोदा सानजाबगिरिफोरनि मादाव बबे अनजिमाया जोंना बे जरा जाखो दानालाय हारसिं जाखो बेखौ नायनांगौ हारसिङा जोंना मा जाखो 7आ जाबाय होमबा 7आ जाबायबा बिनि एन्सारा जासिगोन जोंना राननो गोनां जोंना अनजिमाया मा जागोन होमबा 7आनो जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय होमबा जोङो बेबायदि जुदि राननो गोनां एबा सानजाबनो गोनां होननानै जुदि अनजिमाखौ जुदि सोङोब्ला जोङो बे फर्मुलाजों जोङो दिहुनबानो जाबाय फार्स्टआव जोङो रोदा सानजाबगिरिखौ जोङो दिहुनग्रोना लाजो बिनि उनावहाय जोङो बिदि जरा जरा लाबानो जाबाय अबे अनजिमाया जोंना बे जरा जाहैदों बेनो जागोन राननो गोनां एबा सानजाबनो गोनां अनजिमा दा कुइसन नाम्बार 12 आव दं बायदि 0.00064 नि बर्ग रोदाया बेसेबां होननानै सोंदों थारमाने जोंना मा अनजिमा होनाय दंनो 0.0 आ जोंना मोनब्रै दङ नै ओमफ्राय 6 दङ 4 दङ दा बेनि जोंना मा दिहुननांगौ बर्ग रोदा दिहुननांगौ होमबा जों बिदि बर्ग रोदा दिहुननांगौबा जोंना ओरैबायदि नायनांगोन जोङो बेखौ माब्रैहाय जोङो 2 सेकेन्ड एबा 3 सेकेन्डनि गेजेरावनो जों नायनानै सिनायनो हायो थारमाने ओरैबायदि जागोन बे नै बाहाय 0 पइन्ट बेथ' फैखागोन जोंना 0 पइन्टआ थाखागोन ओमफ्राय जोंना मा लानांगोन मोननैजों मोनसे लानांगोन बर्ग रोदा होनोबा बे 0 मोनसे लाबाय आरो मोननैजों मोनसे जों लाबावनांगोन दाना 64 नि बर्ग रोदाया मा 64 नि बर्ग रोदाया जाहैबाय 8 सानजाब 8 64 जायो नालाय बेखायनो बाहाय जोंना मा जागोन 8 जागोन थारमाने मा होननानै बुंदों 8 सानजाब 8 जोंना मा जायो 64 जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जासिगोन जोंना बिनि थार फिननाय जासिगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बर्ग रोदा होनोबा नोंथांमोना बुजिखादों जानो हागौ मोननै अनजिमानि माने जेनेबा हमना लादो मोनसे 4 लायनो बे 4 नि मोननै अनजिमा जोङो जुदि एखे अनजिमा 2 सानजाबनि मा जायोमोन जोंना 4 जायो होमबा बिनि बर्ग रोदाया 4 नि बर्ग रोदाया मा 2 जागोन ओमफ्राय बर्ग अनजिमा होनोबा बेखौ बुजिगोन नैबेखौ बुजिगोन नैबे सानजाबनायनि मोननायखौ बर्ग अनजिमा होनगोन ओमफ्राय सानजाबगिरिखौ मा होनगोननो बर्ग रोदा होननानै बुंगोन दा कुइसन नाम्बार 13 आव दं बायदि 5 राननाय 2/5 नैबावबो राननाय दङ 4/5 समान समान मा जागोन होननानै सोंदों थारमाने नैबेसोरखौ रानलायोबा मा जागोन बेखौ दिहुननांगौ फार्स्टआव दङ जाहैबाय जोंना 5 दङ ओमफ्राय जोंना मा दङ राननाय दङ जोङो गोसोआव लाबानो जाबाय जुदि जोंना बेबायदि राननाय थायोब्ला राननाय सिन थायोब्ला आरो बोखावखोन्दो जुदि थायोब्ला जों मा खालाम जेब्लायबो राननायखौ जों मायाव सोलाय सानजाबाव सोलायनानै लाबानो जाबाय जुदि जोंना बेबायदि राननाय होनानै बोखावखोन्दो थायोबा जों मायाव सोलायनांगौनो सानजाबाव सोलायनांगौ होमबा जोङो नैबे राननायखौ जोङो मायाव सोलायगोन सानजाबाव सोलायगोन सानजाबसिन जोङो बाहायगोन दा जुदि जों सानजाबसिन बाहायोब्ला जोंना मा जागोननो नैबे 2/5 खौ जों मा खालामगोन 5/2 जोङो खालामनो हागोन मा खालाम राननायखौ जुदि सानजाबाव लाङोब्ला जोंना गोजौआव थानाया गाहायाव फैगोन गाहायाव थानाया गोजौआव थांगोन थारमाने जोङो बेखौ मा धोरोम बाहायनायनो थास्लायलि धोरोम बाहायनाय होननानै बुङो जोङो थास्लायलि धोरोम होननानै बुङो होमबा जोंना नैबे 2आ जोंना मा फैबाय गाहायाव फैबाय 5आ गाहायनि 5आ मा फैबाय गोजौआव थांबाय होमबा जोंना नैबे राननायनि जायगायाव जों मा होनो हाबाय सानजाब होनो हाबाय होमबा बे 5आ जोंना मा फैगोन गोजौआव थांगोन जोंना बे 4आ गोजौनिमोन बे गाहायाव फैगोन बियो होमबा जों दाना सानजाबलायदो जों सानजाब जायोबा जों बुजिनो लानांगोन गोजौजों सानजाबनांगोन गाहायजों सानजाबनांगोन होमबा जोंना गोजौजों गोजौ सानजाबा मा जागोन 5 सानजाबबा जोंना मा जायो 25 जायो 25 सानजाबबा जोंना मा जायो 125 जागोन बियो ओमफ्राय जोंना गाहायाव मा दङ 2 आरो 4 थाबाय 2 सानजाब 4 जायो 8 जायो होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 14 आव दङ नैबायदि 0.00 मोनथाम दङ ओमफ्राय 35 दङ नि समान माना मा होननानै सोंदों थारमाने नैबे अनजिमानि समान माना मा जागोन बेखौ सोंदों आरो होमबा बाहाय अपसनफोरनि गेजेराव बिनि मानखौ दिहुननांगौ दा नायनो अबे जागोन दा ओरैबायदि नै गोसोआव लाबानो जाबाय जोङो बेबायदि होनाय थायोब्ला जोङो नैबिदि जुदि मानाव सोलायनांगौ जायोब्ला बेबायदि दशमिकआव जुदि बाहायनांगौ जायोब्ला जोङो मा खालामनांगौनो जेब्लायबो गोसोआव ला
बेबायदि गोदिन्थियाव जुदि सोलायनांगौब्ला जों मा खालाम दशमिकनि सिगाङाव जोंना मा थायोनो मोनसे अनजिमा थायो मोनसे अनजिमा थानानै जोंना दशमिकनि उनाव मोनबेसे अनजिमा दं बेखौ नोजोर होनांगौ दा बाहाय नायनो जोंना गाहाय दं 3 आरो 5 दङ होमबा बाहाय जोंना दशमिकनि सिगाङाव मोनसे अनजिमा थानांगौबा जोंना मा जागोन 3 दशमिक जागोन 5 माने दशमिकनि सिगाङाव मोनसे जाबाय ओमफ्राय बे 5 आ फैगोन ओमफ्राय जेब्लायबो गोसोआव लादो दाना जों बेयाव मा होनांगोन सानजाब होनांगोन सानजाब होयोबा जोंना मा जागोननो ओमफ्राय 10 आ मोनबेसे दङ 10 आ मोनबेसे दङ बेखौ नायनांगौ दाना माने लाथिख' मोनबेसे थागोन बेखौ नायनांगौ बेयाव 10 होनानै जों लाथिख' मोनबेसे थागोन बेखौ जों साननो हायो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थागोन ओमफ्राय जेब्लायबो गोसोआव ला नैबे लाथिख'नि उनावसो जुदि नैबिदि अनजिमा होनाय थायोब्ला जों मा खालाम माइनास होबानो जाबाय माइनास मा जागोन बियो 5 जागोन बियो माइनास 5 जागोन बियो होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जोङो मा खालामनांगौमोन जोंना दशमिकनि सिगाङाव मोनसे अनजिमा दोननांगौ दशमिकनि सिगाङाव 3.5 जागोन बियो 3.5 इनटु होदो ओमफ्राय 10 होदो ओमफ्राय लाथिख' मोनबेसे जागोन बेखौ जों नैबे दशमिकनि उनाव सानबानो जाबाय दशमिकनि सिगांनिखौ लानो नाङा दशमिकनि उननिखौ लाबानो जाबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जागोन 5 जागोन नाथाय मा होनदों दशमिकनि उनावसो जुदि नैबायदि अनजिमा थायोब्ला जोङो माइनास होनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 15 आव दं नैबायदि 0.36 इनटु 0.008 दाना नैबे बे अनजिमाजों सानजाबनांगौ 0.36 जों 0.008 जों सानजाबनांगौ बिसोर मोननैजों सानजाबोबा जोंना एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ दा जोङो ओरैबायदि खालाम बेखौ जोङो डाइरेक्ट गासिखौबो जों सानजाबलायनांगौ बे नङा जोङो डाइरेक्टलि जों माखौ सानजाबनो हायोनो 36 जों जोङो 8 जोंल' सानजाबनानै नायग्रोबानो जाबाय 36 जों 8 जों सानजाबनानै नायनो मा जायो 36 इनटु 8 मा जागोन जोंना मा जायोनो 8 जों जोङो 6 जों सानजाबोबा जोंना मा जायो 48 जायो होमबा 8 होबाय 4 थाबाय दाना 8 जों जोंहा 3 जों सानजाबोबा मा जायोनो 24 25 26 27 28 मा जाखो 28 जाहैबाय होमबा जोंना मा जाखो 288 जाहैबाय दाना 288 जाहैबायबा जोंना मा जासिगोन बियो जोंना मा दङमोन दशमिक दङ नालाय दशमिक दङ बेखायनो मा होनांगोन फार्स्टआव जोंना 0 दशमिक होग्रोनानै जों मा खालाम दशमिकनि उनाव मोनबेसे अनजिमा थानांगौनो बाहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थानांगौबा जोंना बाहाय मोनबेसे अनजिमा जाखो मोनसे मोननै मोनथाम जाबाय होमबा सिगाङाव जोङो 0 खौ मोननै होनांगोन 288 होबानो जाबाय बेनो जागोन थार फिननाय होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बेखौ डाइरेक्टलि गासिखौबो सानजाबबाबो जागोन नङाब्ला नैबे फर्मुलाजोंबा जोङो दसेनो जाहैबाय आरो गुसुङैनो जाहैबाय बियो जों मा खालाम नैबे अनजिमा मोननैखौल' सानजाबनानै जोङो दशमिकखौ फज'बानो जाबाय दा कुइसन नाम्बार 16 आव दङ नैबायदि बबे अनजिमानि 3 बाहागोनि 1 जों 5 दाजाबनायाव 8 जायो होननानै सोंदों थारमाने बबे अनजिमानि माने 3 बाहागोनि 1 बेजों मा दाजाबदोंनो 5 दाजाबदों ओमफ्राय दाजाबनानै मा मोनोनो 8 मोनो होमबा बबे अनजिमा जागोन बेखौ दिहुननांगौ जों जायखौ दिहुननांगौ जों बेखौ मा हमना लानांगौमोन x हमनानै लानांगौमोन होमबा जों बाहाय x नि होनाय लोगो लोगो जोंना मा जायो सानजाब होनांगौ x नि मानो 3 बाहागोनि 1 होनदों 3 बाहागोनि 1 खौ जों बोरै लिरगोन 3 बाहागोनि 1 बेबायदि लिरगोन जोङो बेजों मा दाजाबदोंनो 1 जों मा दाजाबदोंनो 5 दाजाबनायाव होनदों 5 दाजाबदेरदो बाहाय समान समान बेसे जायोनो 8 जायोनो 8 जायो समान समान 8 जायो होमबा दाना नायदो मा खालामनांगोन जोङो दाना ओरैबायदि खालामनो हाबाय जोङो बाहाय x जों जोङो माने 1 जों सानजाबोबा जोंना मा जायो x जों 1 जों x जायो x 3 आ 3 थाबाय x बाय 3 जाहैबाय बियो नैबे प्लासआ समान समान सिनबारबा जोंना मा जाहैयोमोन माइनास जाहैयोमोन होमबा प्लासआ जुदि माइनास जायोबा 8 खौ जों मा खालामगोन नैबे 5 आ दानख'हैसिगोन होमबा जोंना मा जागोन x बाय 3 खौ बेयावनो लाखिबाय 8 निफ्राय 5 दानख'योबा जोंना मा जायो 8 निफ्राय 5 दानख'योबा जोंना जाहैबाय 3 जायो होमबा जोंना जुदि नैबेहाय जोंना मा जाखो बियो रानलायनानै थाबायनो x खौ 3 आ राननाय x खौ 3 आ राननांगौ जायोबा राननाया समान समान सिनबारबा जोंना मा जायो सानजाब जायो होमबा x समान समान मा जागोन जोंना 3 जों 3 सानजाबबानो जाबाय 3 सानजाब 3 जोंना मा जायो 9 जायो होमबा बेखायनो थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन जोंना बेनि थार फिननाय होमबा गोसोआव ला जुदि बेबायदि बाथ्रानि जोङो सानखान्थिखौ जों मा खालाम बेबायदि मोनसे समानथायाव जोङो खालामग्रोनानै मोनसे जोङो सोलायस्लु एबा समानथायाव जोङो लांनानै जोङो बेबायदि दिहुननो हायो होमबा जायखौ दिहुननांगौ जों बेखौ मा हमना लानांगौ जेब्लायबो x हमनानै लाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 17 आव दङ 0.01 आ 0.1 नि
बेसेबां जौखोन्दो होननानै सोंदों थारमाने नैबे अनजिमानि बेसेबां जौखोन्दो बेखौ दिहुननांगौ माने पारसेन्टखौ दिहुननांगौ आरो होमबा जोङो बेखौ बोरै दिहुनगोन गोजौआव जोंना मा जागोन 0.01 जागोन गाहायाव मा जागोन 0.1 जागोन दाना जोङो पारसेन्ट दिहुननांगौबा जोंना मा खालामनांगौमोन 100 सानजाब लिरनांगौ ओमफ्राय जोंना मा खालामनांगौ पारसेन्ट लिरनांगौ दाना नायनो बियो मा जागोन दाना जों बेखौ बोरै खालामगोन नैबे दशमिकखौ जोङो मा खालामगोन बोखारलायनांगोन जुदि जोङो गोजौनि दशमिकखौ जोङो बोखारनांगौबा मा खालामनांगौनो बाहाय मा सानजाबनांगौ बाहाय 100 सानजाबनांगौ 100 सानजाबोबा दशमिकआ गोमोरगोन बियो मानोना दशमिकनि उनाव मोननै अनजिमा दं बेखायनो बेहाय मानो लाथिख' मोननै होनांगोन 100 सानजाबनांगोन होमबा 100 सानजाबबा बियो 1 जाहैबाय दाना बियो मा सानजाबनांगोन ना बियो गोमोरनो थाखाय जोंना मा सानजाबनांगोन नैबेयाव दशमिकनि उनाव मोनसे अनजिमा दं नालाय बेखायनो जोंना बेना मा सानजाबनांगौनो 10 सानजाबनांगौ दाना बैयाव 100 सानजाबायबा बाहायबो 100 सानजाबफानांगोन होमबा जाय जुदि 100 सानजाबफायोबा जोंना बाहाय 100 जागोन ओमफ्राय नाथाय बेयो गावनो मा सानजाबफानांगौनो 10 सानजाबखानांगौ लाथिख' मोनसे सानजाबदेरखानांगौ बाहाय होमबा मा थागोन बियो नैबे 10 आ थागोन बाहाय गाहायाव मा जागोन 10 जागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय गाहायाव 10 जागोन होमबा दाना नायदो बेयावहाय 100 थाहैबाय पारसेन्ट थाहैबाय जों दाना दानलायनोसै 100 खौ जोङो 10 जों रानबा जोंना मा जायो 10 जायो दाना बे 1 जों 10 जों सानजाबा जोंना मा जायो 10 आनो जायो होमबा पारसेन्टआ फैदेरबाय बा एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जासिगोन जोंना बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 18 आव दं बेबायदि 2000 रांनि 5% सुदनि हाराव 2 बोसोरनि सुदआ बेसेबां जागोन दाना बाहाय होनदों ओरैबायदि 2000 रां बे 2000 रांनिनो बेसेबांनो 5% एबा 5 जौखोन्दो सुदनि हारा बेसेबांनो 5% होमबा 2 बोसोरनि सुदआ बेसेबां जागोन बेखौ सोंदों जों दाना गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाखौ जोंनो नांगोन एबा सुद दिहुननायनि फर्मुलाखौ जोंनो नांगोन नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय सुद दिहुननायनि फर्मुलाया जागोन एसआइ होननानै बुङो जोंना सुदखौ गोरलै सुदखौ सिम्पल इन्टारेस्ट होनना बुंगोन बेखौ एसआइ दाना एसआइ दिहुननायनि फर्मुलाया जोंना मानो गोजौआव मा थायो पि टि आर गाहायाव मा थायो 100 पि टि आर मानि माने पि मानि प्रिन्सिपाल जाहैबाय टि मानि टाइम आर मानि रेट अफ इन्टारेस्ट जाहैबाय मानो पि मानि प्रिन्सिपाल एबा आसोल रां जाहैबाय टि मानि टाइम मानि सम जाहैबाय ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्ट मानि सुदनि हार जाहैबाय दाना जों नायनो बेजों दिहुननोसै दाना जोंना बाहाय होनाय दङ जोंना मा दिहुननांगौमोन एसआइ दिहुननांगौ दाना प्रिन्सिपाला होनाय दङ 2000 रां जोंना आसोल राङा 2000 रां होनाय दङ ओमफ्राय टाइमा होनाय दङ जोंना 2 बोसोर बेखायनो 2 होबानो जाबाय ओमफ्राय रेट अफ इन्टारेस्टआ जोंना पारसेन्टआ दङ 5% बेखायनो 5 होबानो जाबाय गाहायाव जोंना मा जासिगोन 100 जासिगोन दाना जों बेखौ दानलायलायनानै जा मोनो बेनि एन्सार जागोन सानजाबलायनानै एबा दानलायलायनानै मा मोनो बेनो जागोन दाना नायदो नै बाहायबो 0 दं बाहायबो 0 दं दानबाय बावबो 0 दं बाहायबो 0 दं दानबाय होमबा गाहायाव जेबो गैला सिल'सै सिखौ जोङो नांलायला दा गोजौआव मा थाखो बेखौ जोङो सानजाबबानो जाबाय बेयाव 20 थाबाय ओमफ्राय नै बाहाय 2 सानजाबबा थाबाय 2 सानजाबबा जोंना मा जायो 10 होमबा 20 जों जोङो मा सानजाबदो 2 सानजाबबा 10 सानजाबदो 20 सानजाब 10 बेसेबां जागोन जोंना 200 जासिगोन बियो होमबा बिनि एन्सारा जोंना मा जागोन 200 जासिगोन 200 जाबाय बिनि एन्सारा होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय नोंथांमोना नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय जोंना गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाया नैबेनो सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुला एबा गोरलै सुद दिहुननायनि फर्मुला बे एसआइ दिहुननायनिया समान समान पिटिआर बाय 100 बेखौ गोसोआव लाबानो जाबाय पिटिआर बाय 100 दा कुइसन नम्बर 19 आव दङ बेबायदि 2800 रांनि 8% सुद हारै 10 दानाव गोरलै सुदआ मा जागोन होननानै सोंदों थारमाने आसोल राङा बेसेबांनो 4800 ओमफ्राय जोंना सुदनि हारा 8 जौखोन्दो एबा 8% ओमफ्राय दाना टाइमा बेसेबां 10 दान एबा 10 मास जागोन बेयो 10 मास जागोन 10 दान दाना नायनो बाहाय जोंना गोरलै सुदआ मा जागोन दा बाहाय नैबेयो जोंना नैबे दानाव दङ बियो बेखौ जोङो इयाराव लांनांगौ होमबा बेखौ जोङो फार्स्टआव बानायग्रोनांगोन थारमाने बेयो टाइमा जोंना मा होनो 10 दान होनाय दङ 10 दानखौ जोङो इयाराव लाङोबा बोरै जागोन 12 बाय मा होनो 10 बाय 12 जागोन माने 12 बाहागोनि 10 बेबायदि जागोन आरो माने जोंना गासै जोंना 1 बोसोराव जोंना 12 दान थायो नालाय 12 दाननिनो 10 होनांगोन आरो होमबा जों बेखौ दानलायलायनानै जोङो गोरलै महराव लाबोनांगोन होमबा जोङो बेखौ 2 जों रानबा जोंना 5 जागोन ओमफ्राय बेना 2 जों रानबा जोंना 6 जागोन होमबा 5/6 बेबायदि जागोन दा नायनोसै जों दाना फर्मुलाजों थांनोसै जोंना मा दिहुननांगौ गोरलै सुद दिहुननांगौ नालाय एसआइ खौ दिहुननांगौ होमबा गोजौआव जोंना मा थाबाय फार्स्टआव जोंना
प्रिन्सिपाल थाबाय PTR बाय 100 मोन नालाय प्रिन्सिपाला जोंना 4800 बेबायदि जाहैबाय सानजाब दाना मा थाबाय R नि माना जोंना 8 ओमफ्राय जोंना मा दङ टाइमा जोंना मा जागोन 5/6 बेबायदि जागोन गाहायाव जोंना मा दङ 100 बेबायदि जागोन दाना जोङो खालामलायोबा जोंना मा जायो दाना जों ओरैबायदि खालामनो हाबाय नै बे 0 जों 0 दाननो हाबाय नै जों मोननै थाबाय दाना मा जाखो होमबा गोजौआव 4 8 ओमफ्राय 8 थाबाय ओमफ्राय जोंना मा जागोन 5/6 बेबायदि थाबाय दाना जों बेखौ दानलाय लायोबा जोंना मा जागोन जोङो बेखौ 8 खौ जोङो 2 जों रानोबा 4 मोनो ओमफ्राय 6 खौ जोङो 2 जों रानबा 3 मोनो दाना जोङो 48 खौ जोङो जुदि 3 जों दानोबा मा जायोनो 48 खौ जुदि जों 3 जों दानोबा 1 ओमफ्राय बाहाय मा जागोन 3 सानजाब 16 जाहैगोन बियो 16 जाहैगोन होनबा जोंहा नैबे मा थाखो 16 थाबाय 4 थाबाय 5 थाबाय बेखौ जोङो सानजाबबानो एन्सारा जासिगोन होमबा जों दाना नायनो मा सानजाबनांगौनो 16 सानजाब 4 सानजाब 5 बेबायदि जाबाय जोंना दाना नैबेखौ सानजाबनानै नायनो बिसोरखौ जों सानजाबनानै मा जायो बेनि एन्सार जासिगोन जों दाना बे 16 थाखाबाय 16 जों मा सानजाबनांगौनो 4 सानजाबा बेसेबां जायो 20 जायो 20 जों सानजाबनानै मा जायो बेनि एन्सार जासिगोन दाना जोङो 16 जों जोङो माजों सानजाबनांगौनो 20 जों सानजाबनांगोन 16 जों 20 जों सानजाबनांगौ दाना लाथिख'आ जोंना मोनसे फैबाय 2 सानजाब 12 जाहैबाय 2 होबाय सियाटेक 2 सिनाबसे 2 बेजों 320 जाबाय होमबा एन्सारा मा जाखो अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जाबाय जोंना बेनि थार फिननाय दा कुइसन नाम्बार 20 आव दं बेबायदि 20% एबा 20% सुदनि हारै 1200 राङा 1450 रां जानो थाखाय बेसेबां सम नांगोन होननानै सोंदों थारमाने सुदनि हारा जोंना बेसेबांनो 20% ओमफ्राय जोंना राङा बेसेबांनो 1200 रां बेसेबां रां जाहैदोंनो ओमफ्राय 1450 रां जाहैदों होमबा बेबायदि जानो थाखाय बेसेबां सम नांगोन होननानै सोंदों माने जोंना माखौ दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ होमबा जोंना फार्स्टआवनो जों टाइमखौ जुदि दिहुननांगौबा जोंनो माखौ नांग्रोगोन गोरलै सुदखौ नांग्रोगोन जोंनो सुदा बेसेबां बेखौ जोंनो नांगोन सुदखौ जों बोरै दिहुननो गोसो लाब्ला जाबाय जुदि जों SI जुदि दिहुननांगौ जायोबा जों बोरै दिहुनो नैबे जुदि टटेल एमाउन्ट आरो जोंना गिबि एमाउन्टआ जुदि थायोबा जोंना फार्स्टनि रां आरो ओमफ्राय गासै उनावहाय जमा जानाया जुदि थायोबा जों मा खालामनांगौनो लास्टनि जोंनो 1450 एबा जों मा होनो बेखौ टटेल एमाउन्ट होनना बुङो बेखौ माजों दानख'नांगोन प्रिन्सिपालजों जों दानख'नांगोन आसोल रांजों दानख'नांगोन जोङो होमबा 1200 खौ जोङो दानख'नांगोन थारमाने 1450 खौ जोङो 1200 जों जोङो दानख'नांगोन होमबानो जोङो बिनि गोरलै सुदखौ जों मोनगोन जोंनो गोरलै सुद नांग्रोगौ नालाय जोङो दानख'योबा मा जायो 0 0 0 फैबाय 5 निफ्राय 0 5 फैबाय 4 निफ्राय 2 थांबा 2 फैबाय 250 जागोन होमबा जोंना मा जाखाबायनो 250 रां जाहैबाय होमबा गोरलै सुदा बेसेबां जाखो 250 माने सुदा 250 जाबाय आसोला जोंना बेसेबां 1200 मोन ओमफ्राय जोंना टटेल एमाउन्ट एबा टटेल राङा जोंना 1450 जाहैदों नालाय जों होमबा सुद हिसाबै बेसेबांखौ 250 मोनबाय होमबा जों बेखौ दिहुननोसै दाना फर्मुलाजों जोंना फर्मुलाया मामोन जोंना फर्मुलाया जाहैबाय SI = PTR बाय 100 बेबायदिमोन दाना जोंना SI आ बेसेबां होनाय दङ SI खौ जों होनो हाबाय 250 बेबायदि होनो हाबाय जोङो ओमफ्राय जोंना मा थाखो प्रिन्सिपाला बेसेबां 1200 सानजाब ओमफ्राय जोंना मा थाबाय टाइमाथ' गैया नालाय थियैनो होनानै दोनबाय जोङो बेखौ टाइमा होनाय गैया दाना सुदनि जौखोन्दोआ 20% 20 होबाय बेखायनो नैबाय सानजाब थाहैबाय ओमफ्राय दाना गाहायाव मा जाखो 100 थाहैबाय जोंना दा जोङो मा जायो नायनो दाना जों ओरैबायदि खालामनो हासिगोन बेखौ जोङो बेखौ मा खालामनो हागोन 250 थाथोंसै बेयावनो ओमफ्राय जों मा खालामनो हायो नैबे 0 जों 0 जों दाननो हायो ओमफ्राय 0 जों 0 जों दाननो हायो होमबा मा थाबाय 12 आरो 20 थाबाय 12 जों 20 जों सानजाबनांगोन सानजाबोबा मा जागोन बियो 12 जों 20 सानजाबोबा लाथिख' फैबाय 2 सानजाब 2 4 240 जाहैबाय ओमफ्राय सानजाब जोंना मा थाबाय टाइमा थाहैबाय दाना बिसोर सानजाबलायनानै दं नालाय बे समान समान सिनबारबा जोंना फैबा मा जागोन राननाय जाफैसिगोन होमबा नैबे 250 खौ मा होनो नैबेयो 240 रानफैसिगोन होमबा ओरैजाय मा जागोन टाइम थागोन जोंना दाना राननानै मा जागोन बेनि एन्सार जासिगोन 0 जों 0 दानबाय होमबा गोजौआव 25 जाहैबाय गाहायाव 24 जाहैबाय दाना बे 25 खौ 24 जों राननांगौ जों दाना 25 खौ जोङो 24 जों राननांगौ 25 खौ जों मा होनो 24 जों राननांगौ 24 सानजाबसे मा जायो जोंना
24 जायो दानख'योबा मा थायो c आद्रा थायो होमबा जों बेखौ माबायदि महराव होनो हायो गलाय गथाय महराव दोननो हायो होमबा गलाय गथाय महराव जुदि दोनोबा जोंना मा जागोननो राननानै मोननाया जोंना सिगाङाव फैगोन c आ सिगाङाव फैगोन माबायदि जागोन जोंना c आ सिगाङाव फैगोन ओमफ्राय गोजौआव मा थागोन गोजौआव जोंना आद्राया c आ थागोन गाहायाव जोंना रानग्राया बेसेबां 24 आ थागोन होमबा बेबायदि जागोन होमबा बेबायदि जाहैबाय एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जासिगोन जोंना थार फिननाय माने 1 बोसोर ओमफ्राय 1/14 बेबायदि जागोन आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन आरो लोगोफोरनो शेयार खालामगोन आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ